खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं फिसा मिजिंनि आद्रा सिमां। खन्थाइखौ लिरदों कमल बसुमतारी आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। फिसा मिजिंनि आद्रा सिमां। आलायारननि मोस्लिद सोरांजों खामफ्लंनाय, फ्रि फ्रि निहिरनि दाहारजों बुख्लाय जानाय, जेरावबो उदाय मिजिंनि थाखाय थसा हो, गोरबो बिखानिफ्राय बिदाय हो अरायनि थाखाय। फिसा फिसा मिजिंआ अरायबो आद्रा सिमां सुजुयो। फागुननि जावलिया बार बायदि गोथां मिजिंखौ गोथै खालामो। गोलेर अखाफोर मन'नाय बायदि मिजिंफोरखौ लाथा खानाय सानस्रिफोरा मन'यो फारि फारिनो। मानोना फिसा मिजिंआ बुथुवा, दानबाबो बौवा। कुम्भकर्णआ जेरै आबुं उन्दुनो मोनैनि थाखाय दावहायाव जेननो गोनां जायो, थिग बिदिनो फिसा मिजिंआ आन्थोर जयै सानस्रिफोरजोंनो जेंना गोनां जायो। मोगथां महर मोननो बोलो रानहैनो गोनां जायो। गिदिर गोथां मिजिं सुजु मोगथां महर मोनगोन, मानोना गोथां मिजिंनि सानस्रिया गोथार आरो गिदिर, जेराव बोरबां सानस्रिफोरा गादबनो साहस गोमायो। एसेनोसै, गोजोन्थों। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो फेसबुकआव नायदोंब्ला जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक खालामनो दाबाव। गोजोन्थों।